गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो दिनै आंजों आंनि फंबाय आरके लाइफ फंबाय आरके लाइफआ आंजों लोगो दं। माने आं फंबाय आरके लाइफखौ माने नायगिरनानै आं गावनो फैदों। जों मोनसे जायगानिनो गोजाननि नङा बाट दिनै आं फंबाय आरके लाइफखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों। गिबियावनो आंनि फेमिलिनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबाय आरके लाइफनिसिम जायो। लोगोफोर गासैबो आरके लाइफ फंबायखौ माने गासैबो मानसिफोरा मिथिखाजोबो। दिनैनि दिनाव आरके लाइफ फंबाया मा खामानि मावनो थांगासिनो दङ। आरके लाइफ फंबायनियाव आं माखासे सोंलु सोंगोन, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। दिनै जों बर' नंना नङा फंबाय? थारैनो जों बर'। अब्ला जों बर' हारिखौ जों बर'आनो नायफिननांगोन। बर' हारियानो माने जायफोरा गिदिर गोलाव गोरिब गुन्द्रा नंना नङा, जायफोरा मावनानै जानाय बर' हारिनि थाखाय जायफोरा दिनै मावनो होननानै ओंखारदों बैसोर मा बर' हारिखौ माने जों डेभेलप खालामगोन। बैफोरबायदि बायदिसिना गोबां बाथ्रा बुङो नंना नङा? बेनि गेजेराव जों गोबां करापसन नुनो मोनो। दा फंबाय आरके लाइफआ बे करापसननि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माने बर' हारिखौ डेभेलप खालामनो थाखाय माने गोबां भिडिअ हगारो। अब्ला फंबाय आरके लाइफ फंबाया दा एसेबां बेफोरबायदि माने करापसन बेफोरबायदि जादों बेफोरबायदि जानाङा होननानै फंबाया दिनै गोबां गिदिर गिदिर मानसिजों थांनानै मा बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ माने डेभेलपआव लाबोनो थाखाय मोजां खामानि मावथो होननानै बर' हारिनि थाखाय मोनसे माबा थै दङ नंना नङा? बर' हारिनि थै दङ बा बर' हारिनि जेनेबा जाय डेभेलप जायाखै बेफोर डेभेलप जाथों होननानै गोबां माखासे सोंलु सोङो। बेफोरबायदि फंबायाथ' गुबुननियाव सोङो नंना नङा? अब्ला फंबाया बेफोरबायदि खामानि मावबाय थानायाव फंबायखौ आरके लाइफ फंबायखौ सोरबा हानजाया फंबायखौ माने जेनेबा नों बेफोरबायदि खामानि मावनाङा, नों जोंनि सायाव मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थादो, नों जोंनिफ्राय एसेबां फैसा ला, नों स्रि था। फंबाया बेफोरबायदि सोरबा नोंथां फंबायनो सोरबा बेफोरबायदि फैसाजों फंबायखौ बायना दोनोब्ला नों फंबाया बर' हारिनि बेफोरबायदि खामानि मावनायखौ गारगोन नामा? बे समाव नोंथांनिसिम साबायखर बावदों। नोंथाङा जोबोद खस्थ' खालामनानै नागिरनानै फैदों। बेजों लोगोसेनो साफ्रोमबो बर' फिसा बर' रायजो राजाफोरखौ आङो हरदों। बिदि सोरबा थाखा फैसा बा सोरबा बायनो नागिरबाथाय बायजागोन मागोन बिदि साननाय आंनियाव गैया। सासे बर' फिसा हिसाबै बर'नि थै दङ हिसाबै बर' हारिनि थाखाय मावनो गोसो दङ। आंनि लेभेलाव जेसेबांखिनि हायो आं मावनो नाजागोन आरो जाय खालि हाया बे खालि आं जिरायना थागोन। नाथाय सोरजोंबा बायजानानै जिरायना थानाय नङा। बेखौ आङो थोंजोङै बर' हारिनि सिगाङाव आंनि खोथाखौ लाखिदों आरो आङो नोंथांमोननि सेराव आं समाय लादों। मालाबाबो जातीयताबाद बा माहारियारिबादनि बेलायाव आं कमप्रमाइस खालामनाय नङा। बे जेसेबांखिनि गिदिर लिडारानो जाथों बा आंखौ बुथारनो गावथारनो होसोथोङानो माथो आङो हारिनि खामानि मावनायखौ दोनथ'नाय नङा। जाहाथे अब्ला जोङो मोनथिबाय फंबाय आरके लाइफआ जाहाथे गोमानानै थाङा, जों सापर्ट खालामनांगोन। आरो फंबाया डाइरेक्ट बुंखाबाय जों मालाबाबो आं माने माब्लाबाबो फावसायनाय जानाय नङा। बहुत बहुत धन्यबाद फंबाय। आरो आं दा फंनैसो बाथ्रा सोंबावगोन फंबाय। जोंनि बर' हारियाव दाख्लैबावै मास मोनथामसो जाबाय मोनसे निउसमोन, आं मानसिनि नामखौ लाला, बिथाङा बुंदों आरो गिदिर मानसि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारियाव फरायनायबो मोजां गैया, बेनिफ्राय जों दा साख्रिबो होथ'नो हाया। आरो जोंनि बर' हारिनिफ्राय जेसेबां बाहेरायाव खामानि मावनो थाङो बिसोरबो लेबारसो मावनो थाङो। बेनिफ्राय जों दा मोनसे बर' हारिनि गेजेराव अमा मिसन खुलिनाय जादों। लैहोर लैहोर फैनानै अमा लांफैनांगौ, दाउ लांफैनांगौ। जों बर' हारियाव अमा फिसिनानै बा दाउ फिसिनानै डेभेलप जागोन। नोंथाङा मा बुंनो सानो नोङो बेनि सायाव? दाउ फिसिनायनि बेलायाव जोङो ट्रेडिसनेलि अमा दाउखौ फिसिखायो, बेखौ जानायनि थाखाय जों फिसियो आरो मालाबा फानोबो। दा नाथाय गोदान कनसेप्ट लाबोदों बिटिआरआव। दाखालि सोरबा सासे मा बुंदों बड'लेण्डखौ अमालेण्ड हिसाबै सिनायथि होगोन। नाम्बार 1 बाथ्राया जाबाय आं रंगुल बर' हिसाबै सासे बर' हिसाबै आं बड'लेण्डखौ मालाबाबो अमालेण्ड हिसाबै सिनायथि होजानायखौ लुबैनाय नङा। मानोना बड'लेण्डआनो बेयो जोंनि थैजों जोंनि गोरबोजों सोमोन्दो गोनां। एग्जाम्पल नायनो हायो, सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनोबा जों मालाबा बुंनाय नङा जे अमा जा होननानै फुङाव बेखौ बुंनाय नङा। बुंगोन जोङो गाइखेर माने गिलाससे लों, ब्रेना मोजां जागोन होननानै। जों बे गथ'खौ बुंगोन नामा जे नोङो माने अमा जा माने ब्रेन एक जागोन होननानै? अमाखौ ओरैबायदि जुनारजों रुजुनाय जायो जाय माने जायै माने उन्दुना थायो। आरो अमानि जि गलार बेखौ नायब्लाथाय नुगोन खोब माने फिसा खालामनाय जायो, जाहाथे बियो माने गोजान बेरायनो हाया, गिदिंबाथाय माने बिनि जि वेट बेयो माने खम जालाङो। दिनैबो
बुहुमाव माखासे हादोरफ्राव more than 39 माने कान्ट्रिसनि बारा हादोरफ्राव अमाया माने टटेलि बेन इजराइलाव माने अमा जानो हाया गतिके जोङो जोंनि बड'लेण्डखौ एसेबां मोजां माने समायना बड'लेण्डखौ जोङो अमालेण्ड होननायखौ आं लुबैजानाय नङा सोरबा माने बिजनेस पारपासाव इक'नमिकेलि साउन्ड जानायनि खाथिराव माबा मोनसे कनसेप्ट दिहुनदों मस्ट वेलकाम नाथाय बड'लेण्डखौ सोरबा अमालेण्ड होनना बुंगोन जोङो जे अमा जाग्रा माबा जाग्रा बे मोनसे जों ट्रेडिसनेलि फैखानाय बेखौ जोङो एक्सट्रायै माबा मोनसे सिनायथि होनांगौ दं होननानै साना जोङो बर' हिसाबै गोरों मोनसे समाज बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे जों मास्टार रेस गायसनना लानांगोन होननानै मास्टार रेसनि कनसेप्ट मिशन भिजन फिल'सफि बै समावनो होलांदोंमोन अब्ला जोङो बड'फानि जा मिशन भिजन फिल'सफि बेखौ गारनानै दिनै मानो अमालेण्ड मुं होनो नागिरदों बे बिराद माने अपमान बायदि जोंनि थाखाय जोङो जेसेबां हायो जोंखौ माने गोरों समाज जोङो सोलोंथायाव मोजां गोग्गो समाज जों शान्ति लुबैग्रा 5000 मानसि बारा 5000निख्रुइ बांसिन मानसि थैनानै मोननाय बिटिसि बे एसेबां आन्दलनकारि मोनसे जातिखौ अमाजों रुजुनाया अमालेण्ड खालामनो थांनाया आंनि बायदिबा बे मोजां नङा आरो थोंजों बाथ्रा अमाखौ मा होनदों बर' हारिनिफ्राय गुबुन देशआव लांनानै अमाखौ माने फेमास खालामगोन बेखौ फेमास खालामनाय मानाय हागोन बिदि बिथांमोना जेरैबायदि माने कनसेप्ट लाबोदों माने इक'नमिकेलि साउन्ड खालामनो बेयाव जोंहा बुंजानाय गैया खिन्थु जोंनि जातियाव जा सेन्टिमेन्ट बेखौ आघात खालामनानै जोंनि थाखानाय जा मोनसे बिमुं एसेबां जोङो सिमां नुयो जे बड'लेण्डआ जेरैखि जाया माने जानांगौ जोंनि बोराय बैसो मानसिफ्रा बुङो बुरैफ्रा बुङो थैनायनि सिगाङाव खनसे जुदि बड'लेण्डखौ नुलांनाय मोनब्ला बिदि मोनसे सिमां थालायलायो जोंनि ब्लाडजों रिलेटेड माने बेयो मोनसे सिमां बे सिमांखौ जुदि सोरबा माने अमाजों रुजुनो नागिरबा बेयो जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा नो डाउट सोरबा प्रडाक्शननि थाखाय इक'नमिकेलि साउन्ड खालामनो थाखाय माखासे वे दोङो अमा फिसिनाङा होनना बुङाखै अमाखौ अलरेडि जोंनि मानसिफ्रा फिसिखायो दा बेखौ बिजनेस पारपासाव लांनो हायो नाथाय बेखौ थारमाने बड'लेण्डजों रुजुनाया एखेबारे माने आनएक्सेप्टेबल आरो आं सानो सासे मोजां ब्रेन्डनि मानसिया मालाबाबो बड'लेण्डखौ अमालेण्डजों माने रुजुनाय नङा ओमफ्राय दा फंबाया जितु जोंनि गिदिर गोलावफोरा अमा मिशन खालामगोन होनदों फंबाया मालाबा गामिफोराव थांनानै सोंहैदोंना जेनेबा अमा बेसेबां मोनखो अमानि प्रसेसखौ मा खालामदो सोरनियावबा सोंहैदोंना बेफोरबायदि बेखौ सोंनांगौनिथ' खोब माने दिनै थारिखआव माबा मोनसे जुक्ति दङ होनना सानाखै गावनो लास्टिं मोन्दों बड'लेण्ड बायदि एसेबां गिदिर मिशनखौ सोरबा अमाजों रुजुनाया जोंनि हारिनि थाखाय बेसेबां लाजिथावना बाथ्रा जोंनि हारिनिफ्राय चिफ इलेक्सन कमिशनार ओंखारदों डिजिपि जादों गभर्नर जादों आइएएस दङ आइपिएस दङ आइएफएस दङ साफा सानैबाबोथ' दङ बे हारिखौ माने सोरबा अमालेण्ड खालामनो नागिरनायखौथ' जोङो सासे बर' हिसाबै सैजो जानाय नङा आरो सोरबाफोर जुदि बिदि माने जोंखौ मिसलिड खालामनो नागिरदोंबा बिथांमोनखौ नोंथांनि गेजेरजों दिनैनि गेजेरजों सांग्रांथि होदों बर' हारिया मोनसे सोद्रोम आखुनि हारि बर' हारिया जारिमिन दङ जोंहा डिगनिटि दङ जोंहा मोनसे हारिया थांना थानो जेसेबांखिनि गुन नांगौ हारि राव हारिमु गासैबो दोरोङारियानो जोंहा दङ बे हारिखौ माने अमा बायदि जुनारजों रुजुनाया मोजां नङा बेनिफ्राय सांग्रां जानाया मोजां आं बेखौनो बुंगोन आं आरो कुइसन सोंबावगोन फंबायनियाव जोंखौ सोरबा साननो हागौ बिपिएफनि सापर्ट जोंखौ बिपिएफआबो सिनाया दा इउपिपिएलआबो सिनाया जानो हागौ नाथाय जोङो बर' हारिनि थाखाय जोंनाव माबा मोनसे साननाय दङ आं बेखौनो बुंगोन बर' हारिया जौगानोब्ला जोङो राजखान्थि बा राजखान्थि हान्जाजोंल' जौगानो हाया जोंनो फरायनाय नांगोन खेला दुला नांगोन सल' रोजाबनो गोरों जानांगोन मोसानोबो गोरों जानांगोन नंना नङा सोरबा सल' खननो गोरोङा उन्दैखौ माने फोरोंनांगोन नंना नङा दिनै दा सुलेखा आब'मोन बा सोरखौबा आं नामखौनो लाबाय दा दिनै सुलेखा आब'मोनाबो सिंगार जानानै गुबुनखौ फोरोंबासो मा जागोन बे हारिया सोरबा जों रोंनाल' थाबा जानाय नङा दिनै आं गाव हारसिं रोंनाल' थाबा जोंनि बर' हारिया जौगानाय नङा जोङो पलिटिक्सजोंल' जों बर' हारिया जौगाया जोंनो गासैखौबो नांगौ अब्लासो जोंनि बर' हारिया जौगागोन बेनिखायनो जोंनियाव सोंलु फैयो माखासे मानसिया जोंखौ दा फंबायखौ साननो हागौ फंबायखौ माने दा जों इउपिपिएल सरकारनि सायाव कुइसन खालामो नालाय माखासे मानसिया साननो हागौ फंबाया बिपिएफनि फैसा लानानै इउपिपिएल सरकारखौ बिदि सोंखारिबाय थादों गोदो होमबा बिपिएफखौ मानो बुङाखैमोन नोंथांनि सायाव बेफोरबायदि सोरनिबा गोसोआव जानो हागौ नोंथाङा क्लियारलि बुंनो हागौ थारैनो आं जाय समाव एसएम निउसआव खामानि मावदोंमोन आंनि इन्टारभिउफोरखौ जुदि दाबो बोदलाना नायबा नोंथांमोना मिथिगोन बै समावनो हाग्रामा महिलाखौ आङो डिक्टेटरशिप होननानै माने समालोचना खालामदोंमोन आरो बै समावबो बिथांखौ माने स्ट्रंलि क्रिटिसिजम खालामदोंमोन दाबो नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायनो हायो आरो आं दाबो बुंदों बिपिएफनिफ्राय जुदि थाइसे जुदि थाखा लानाय सोरनियावबा प्रब दङबा दिनैनिफ्राय आं आरके लाइफखौ बाद होगोन आरो हारिनि बाथ्रा बुंनायनिफ्राय आं गोजानाव थागोन सोरबा जुदि प्रब होनो हायोबा आं बुंनो हायो माने फुल कनफिडेन्सजों सोरबा जुदि बिदि आंखौ फैसा लानाय नुदोंबा बा सोरजोंबा बायजानाय जुदि माने प्रब दङबा बे खालिनिफ्राय हारिनि बाथ्रा बुंनायखौ बाद होगोन
आरो नोंथांमोना जि गोसो आंखौ बेखौनो खालामनो हागोन आं अपेन गावखौ हगारनो हागोन गुड आंनो बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि साफा साफा ओंखारनायखौनो आं बेखौनो बुंगोन थांनाय दा गोबां मानसियानो आरोना BPF सरकाराव नंगौना नङा फंबायानो गोबां माने कुइसन खालामखायोमोन हाग्रामाखौ नंगौना नङा माखासे मानसिया नुवाखै अब्ला खादारन मानसियानो जोंखौ बुङो आरो BPFनि सापर्टआ दार होनना आंखौबो बुङो अब्ला खादारन मानसि माने चेयारमेन गावनि लकेलाव चेयारमेन आनसलिकआव चेयारमेन जायोब्लानो गोबां धोनि जायो दिनैनि दिनावबो UPPL सरकाराव चेयारमेन जाबाय बिल्डिं लुगोन नामा नोंथाङा बेखौ बिसोरनि सायाव कुइसन खालामगोन नामा बोरै फैसा मोननाय बोरै बेफोरबायदि डेभेलप जानायनिसो मानिफ्राय फैसा मोनदो बिसोरो नंगौना नङा थारैनो हारिनि सार्थआव जेसेबां गिदिर दैदेनगिरियानो जाथों जुदि हारिखौ सोरबा मिसलिड खालामनो नागिरदोंबा बेनि सायाव कुइसन खालामगोन बियो आयदार प्रमद बर' सोरबा हाग्रामा महिला सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुसारि जायखिजाया लिडारानो जाथों हारिनि जुदि लस जानाय खामानि मावोबा हारिनि जुदि खैफोद लाबोबा हारिनि जुदि खहा जानाय जुदि बिथांमोना खामानि मावोबा जोङो सासे बर' हिसाबै सोंलु सोंगोन सासे खौरांगिरि हिसाबै नङाबा सासे बर' हिसाबै दहायनि मोनसे कुइसन एन्सारखौ आं होफिननो लुबैदों दिनै UPPL सरकारखौ माने कुइसन सोंनायनि थाखाय माखासे आंखौ बुंनो नागिरो खिन्थु सासे मिडियानि मानसि हिसाबै जोंनि इथिक्सआ बेखौबो बुङो जाय सरकाराव दङ बिथांमोनखौ जोङो सोंलु सोंनो हागोन सासे दुर्बल मानसिखौथ' जायखिजाया मानसिया सोंलु सोंनो हागोन साहस दङब्ला प्रमद बर'खौ सोंलु सों साहस दङब्ला हाग्रामा महिलाखौ सोंलु सों हाग्रामा महिलारिखौ आं सोंलु सोंनो साहस दङ आरो सोंगोन जुदि बिथाङा जोंनि बर' हारिनि खहा लाबोनाय जुदि खामानि मावोबा आं कुइसन सोंगोन दाथ' प्रमद बर' बिथाङा सरकाराव दङ बिथाङा माखासे जोंनो कमिटमेन्ट होनानै सरकाराव फैदों बिथांखौ जोङो सोंलु सोंगोन आरो बेनि एन्सारखौ बिथाङा होनांगोन रायजो राजाफोरनो दा दिनै प्रमद बर' बिथाङा साबायखरसो होनांगोन बिथांखौ माने सोरबा सोंलु सोंदों जुदि प्रमद बर' बिथांनि जारिमिन जुदि लिरनाय जायोबा ओरैबायदि जानाङा जे प्रमद बर'खौ बै समाव सासेबो खौरांगिरियानो माने कुइसन सोंनो साहस खालामाखैमोन बिथांनि जारिमिनाव जिर' लिरजानायखौ आं लुबैयाखै बिथांनि जारिमिनाव जाहाथे वानबाबो लिरजायो जे बै समावबो सासे बर' दंमोन जायनिखि थारखौ थार नंगौखौ नंगौ नङाखौ नङा होननानै सोंलु सोंनो हादोंमोन बेखौ साबायखरसो होनांगौ UPPLनिफ्राय नाथाय बेखौ जोंनियाव मा जोंखौ माने डिस्टार्ब होनाय बेफोरबायदिसो सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव माने जोंखौ मानो बेफोरबायदि सोंबाय थादों माने बेफोरबायदिखौसो जों नुनो मोनो आरोना मानो होनोबा इउटुबाव जों नायना बुजि मोनो कमेन्ट फैयो नोंसोर मा जोंखौ सरकार सालायग्रोनो हो बेफोरबायदिसो फैयो माने कमेन्टआ नोंथां जोबोद माने नेर' माइन्डेडनि थिंकिं आरो माने जायफ्रा बिथांमोना बुंदों आं बिथांमोनखौ गोथौसिम माने हाबनो थाखाय खावलायदों दिनै जों 21st सेन्चुरियाव थांनानै दङ इन्टेलेक्सुवेल डिबेट जानांगौ जोंनिया माबा मोनसे बुंबानो दाबो होसोनो नागिरनाय बुनो नागिरनाय बिदिबाथ' जानाय नङा जोङो डिबेट खालामनो हानांगोन फार्स्ट माने जोङो डिबेट खालामनो हानांगोन डिसकास खालामनो हानांगोन बिनि उनावसो डिसिसन लानो हायो जुदि डिबेटआनो गैयाबा डिसकासनानो गैयाबा बोरै डिसिसन लानो इन्टेलेक्सुवेल डिबेट जानांगौ जोंनि गेजेराव नंगौखौ नंगौ बुंनो हानाय परिबेसखौ लाखिनांगौ जोंनि कनस्टिटिउसना बेखिनि राइट्सखौ जोंनो होदों फ्रिडम अफ स्पिच दङ बिदि होननानै आं एन्टि कनस्टिटिउसनेल आनकनस्टिटिउसनेल बाथ्राखौ बुंनो होआखै जोंहा संबिधाननि जिखिनि राइट्स दङ बे हिसाबै जों थांगोन आरो हारिनि माने हारिनि बेलायाव आं बुंगासिनो नङा हारिनि बेलायाव मालाबाबो माने कमप्रमाइज जानाय नङा आरो सोरबा जुदि सानबाय थादोंबा बे रंगल बर'खौ नोंथांखौ बायगोन माने बिथांमोनखौ सिगिगोन धुमखि होगोन होसोगोन बेखौ मालाबाबो साननाङा आं बिथांमोनखौ रोखा खालामनो नागिरदों जोंनि हारिया सोमावसारबोनाय हारि आरो जोंनि थैयाव बे सोमावसारनायनि जि माने थै बेयो दङ गतिके सोरबा जुदि बायनो नागिरदोंबा दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो गोजानाव थाखा मालाबाबो बायनो आरो मालाबाबो अफार होनो जोंखौ नाजानो नाङा जों हारिनि खामानि मावनो ओंखारदों मोजां बाहायो मावनो गाज्रि बाहायो हारिनि सार्थ मानो होनब्ला जोंनियाव गादबना दोननो नागिरो फार्स्ट पलावनो माबा मोनसे बुंबा फार्स्टआवनो बेखौ सिगिनि बेखौ गादबनि नाथाय दा आरके लाइफ फंबायनि भिडिअखौ जाय नायो बिसोर बुजिगोन आरके लाइफ फंबाया दिनै जोंनि प्रमद बर' सार शिबा जाखिनि बाथ्रा बुंखानाय लादो बेनि सायावसो कुइसन खालामदो बे बुङाबाथ' मोनसेबो कुइसन जानाय नङामोन बेनि सायाव एसे बुङो बै समाव भिजन बिटिआर होननाय मोनसे माने प्रग्राम खालामदोंमोन बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों UPPLनि दानि सेक्रेटारि कामाल आजादा बेखौ माने दैदेनदोंमोन आरो मस्ट प्रबेबलि बेयो माने रोङियानि खाथियाव माने खन्दिकरनि जि माने अमा फार्म दङ बे अमा फार्माव बियो माने प्रग्राम मोनसे जादोंमोन भिजन बिटिआर होननाय बेयाव बिटिआरनि भिजना मामोन बेखौ माने प्रमद बर' बिथाङा गावनि खुगाजों बुंदोंमोन आरो बिथांमोननि जा इलेक्सन मेनिफेस्ट' बा बिटिआरनि माखासे दफाखौ जुदि नायोब्ला आरो प्रमद बर' बिथांनि माखासे स्पिचखौ जुदि नायोब्ला जोङो माखासे बाथ्राखौ सोंनो गोनां जायो आरो बे बाथ्राखौ नोंथां बुंनाय बायदि जों बुंग्रोआखै बिथाङासो बुंदों हारिनि खामानि मावखानानै दा बिथाङा जिहेतु बुंग्रोदों मानो मावाखै बेखौथ' जों सोंनांगोन मा असुबिदा जादों माबाफोर असुबिदा जादोंबा जों बर' रायजो राजानो फोरमाय मानो बिथाङा जातिनि खामानि मावनो हामाराखै हादोंबा हादों माबायदि हादों हायाखैबा हायाखै माबायदि हायाखै बेखौ क्लियार खालामनांगौ प्रमद बर'आथ' सोरबा इसोर नङा
सोरबा माने गावखौनो जुदि भगबान होनना सानदोंबा बेथ' माने बिराद माने दुखुनांथावना बाथ्रा जागोन प्रमद बर'खौ माने माबा मोनसे सोंनाय माने क्रिमिनेल बर' हारिनि माने बिर'धि बिदिथ' बाथ्रा नङा बिथाङा जायखिना कमिटमेन्ट जोंनो होलांदों बेनि सायावसो बेस खालामनानै कुइसन खालामदों इलेक्सन मेनिफेस्ट'आव जायखिना बाथ्रा बुंदों भिजन बिथोराव माखासे बाथ्रा बुंदों माखासे स्पिचआव जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेखौ लानानैसो जों सोंदों आरो बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव जे जोङो जाय समसिम माने बड'लेण्ड जाया बै समसिम माने सोमावसारगोन आरो बड'फानि कनसेप्टखौ बोनानै बुंदोंमोन बड'फाया ओरै बुंलांदोंमोन जे सासे हौवासा सासे हिनजावसा थानाय लागि जोंनि बड'लेण्डनि सोमावसारनाया जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै बिथाङा आन्दलन खालामदोंमोन बिथाङा भिसिडिसि चेयारमेन जानोबो इएम जानोबो जुदि आन्दलन खालामाखैबा गतिके बिथाङा दा सिफ जाबाय मिसा बाथ्राखौ सोर बुंखो होनब्ला मोनसे बाथ्राखौ जों नुयो बे साननैसोआव मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ बेनो जाबाय मा जे जोंनि बर' बिमाफ्रा दाबो बन फाननानै जायो प्रमद बर'नि बिल्डिंनि खाथियाव मोनसे तरजा बेरानि न' दङ बिनि न'आव माने मोनसे गिदिर पिक्सार दङ बेवहाय लिरनाय दङ नेता नहीं बेटा हो होननाय बर' रायजोफोरा बे बाथ्राखौ माने जुदि बुजिनो नाजायोबा एसे गोनो गोथो जागोन आङो दैदेनगिरि नङा आङो फिसाला जाय फिसालाया एसि रुमाव बिल्डिंआव थादों खिन्थु बिनि बर' बिमाया जोंनि बर' हारिनि बिमाया दाबो बन फाननानै जादों साम' खननानै फानदों दिनै मैगं थाइगं फाननानै माने बाजाराव थांदों नै सुख्लाय सेरफांनि खाथिथारावनो माने माइकि बाजार दङ बेवहाय जोंनि बर' आइजोफोरा माने बेफार खालामना जानो गोनां जादों बेराफारसेथिं मोजांनि बाथ्रा खिन्थु जाय बुङो आङो नेता नङा फिसालासो नोंनि बिमाया जुदि बेफार खालामना जानो गोनां जादोंबा नोङो एसि रुमाव थानायनि जुक्तिया बहा जों बेखौसो सोंदों नों जुदि हसायनो नेता नंमाराबा नों रायजोनि जुदि माने फिसाबा बर'नि फिसाबा नों बुंबाय थादों आङो माने नोंथांमोननि फिसाला होननानै आरो नों गावनि बिमाखौ होखारदों नामा मानो बेफार खालामना जानो गोनां जादों एसेबां मोजां फिसाला थासान्दियाव मानो बेफार खालामना जानो गोनां जादों नोंथाङाथ' एसि रुमाव थायो एसि गारियाव बेरायो नोंनि बिमानि खाथियाव दायथ' गैयामोन नामा जे बिथांखौ मोनसे मोजां इस्टाब्लिशमेन्ट होनायनि खोथाजोंल'थ' बुंबाय थाबा जायाना खोथाजों बे आकाखत सांपाता होननाय मोनसे बाथ्रा दङ असमियाव बेफोरबायदिसो जादों अख्रां सायाव माने सांफाथिनाय बाथ्रासो थारमाने जोंबो गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हागोन बड'लेण्डखौ दिनै लाबोनो हागोन खिन्थु प्रेक्टिकेलाव मा मावदों हाग्रामा महिलाखौ रायबाय थादों बेराफारसेथिं येस हाग्रामा महिलाया करापसन खालामदों आं दिनै करापसन खालामदों आरे भाइ नोंथाङाथ' सरकाराव दङ ना पावारा नोंथांनियाव दं नोंथाङा मानो मावाखै सोरबा माबा जातिनि बाथ्रा बुंबानो बे बिपिएफनि आंथ' अपेनलि बुंदों हाग्रामा महिलारि मुर्दाबाद होननानै इउपिपिएलनि सापर्टारफोरा जुदि साहस दंब्ला प्रमद बर' मुर्दाबाद होनना बुंलाय साहस दङ हाग्रामा महिलानि थाइसे फैसा जायाखै दरकारबो गैया आथिं आखाइ दोङो मावनानै जागोन नङा होमबा आरो हारिनि बाथ्रा लानानै जायफोरा लिडार जादों जातिखौ थगायदों बिथांमोनखौ बर' रायजो राजा मोनसे समाव हिसाब खालामगोन नोंथांमोना नायबाय था दिनै जोंखौ माने सोरबा सानदों ओरैनो फाग्ला बायदि आवरायगासिनो दं होननानै मोनसे सम फैगोन दिनै बेनिखायनो बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंनो गिदिर गिदिर माने पस्टार लगायदों नेता नहीं बेटा बेखौ प्रेक्टिकेलाव मावनो थाखाय आं प्रमद बर' बिथांखौ खावलायदों गोबां मोजां मोनबाय फंबाय आरके लाइफ फंबायजों रायलायनानै आरो बेनिख्रुइ आरो देरसिन आंहा रायलायनो गोनां रावजोंबो जेबो गैया आं बेखौ आरो आं जोबनायाव फंसे लास्ट कुइसनबाव दा जोंहा बर' हारिनि माने एबसुन बड'लेण्ड बिफिननो हानाय बिसोरनाव जेबो माबा गैला नामा बेखौथ' एबसुनि आफादगिरि बिथाङा मिन्थिगोन थेवबो आङो बर' हिसाबै फोथायनाय दङ बिथांमोना माने सोमावसारफिनगोन होननानै आरो सोमावसारनाया अलरेडि जाबाय बायदि मोन्दों दाखालि इउनिभारसिटियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा सोमावसारफिनदों बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो सोमावसारफिननो गोनां जानाया मोनसे कुइसन मार्क लाबोदों मानो सोमावसारफिनखो बिनि एन्सारखौ बर' रायजो राजाफोरा नागिरदों थारैनो बर' फरायसाफोरनि थाखाय सोमावसारदों मोजांनि बाथ्रा नाथाय इसेबांबा गिदिर बिटिआर मुङानो इसेबांबा जुदि गिदिरखाबा मानो जोंनि भाइस चेन्सेलर सासेखौनो माने कन्ट्रल खालामनो हायाखै बेबो मोनसे कुइसन मार्क जानानै दङ दिनैनि तारिखाव जों फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु मोनसे जातीय संगठन जातिनि बाथ्राफोरखौ लानानै स्ट्रेट फरवार्ड आरो स्टेन्ड होननानै बाथ्रा बुंगोन जोंहा फोथायनाय दङ जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सानफ्रोमबो सनमान खालामो गोसो गोरबोजों आं समालोचना खालामनो बुंनो गोनां गैया बिथांमोननि सायाव दाबो फोथायनाय दङ थारैनो माने राइटखौ राइट रंखौ रं बुंगोन होननानै आरो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि जा सोमावसारनाय बेखौ लाबोगोन आरो जुदि बिथांमोना लाबोआबाबो बर' रायजो राजायानो बड'लेण्डनि सोमावसारनायखौ लाबोगोन बे हले भेरि माच सियर गुड गोबां मोजां मोनबाय फंबाय आरके लाइफजों रायलायनानै अब्ला गासै आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आरके लाइफ फंबायनि जानानै आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द